Đây giờ mẹp pin này chừng nào mà đi ạ sikas đi mà đấy mà đấy mà đi bên nungá be ada jaga nara berai babu mà đi sama drop Bwrwi asyik nang gua nih ngapain nih aku nih fungbaया फैबाय laga मा थाखा बुरजा लानानै बेगाव थिखोग्रा तुम्हें कैसे पता चला ना my friend है ये बड़ी अच्छी बात कही आप हेलो फ्रेंड्स आं दा डिउटियाव थांनो नागिरदों laga थांसै ओमफ्राय दा आङो ड्रेस गाननो नागिरदों ड्रेस गाननानै डिउटियाव थांसै ओमफ्राय बे डिउटि जायगायाव बिराद समायना मोजां बिबार बागान ओरैबायदि गार्डेन दङ नोंथांमोननो खिथानो थांगासिनो दं दा नोंथांमोना आंजों लोगोसे दसे थाफाबानो जाबाय थ' फैदो सुरु खालामनोसै थ' हेलो फ्रेंड्स ड्रेस गाननानै आं दा रेडि जाजोब्बाय नायनो हागोन नै मा खामानि मावो नुबाय दा गैया दा अलरेडि जाजोब्बाय थांनांसिगौल' थ' हेलो फ्रेंड्स दा डिउटियाव ओंखारबोबाय नै फंबाया फैबाय फंबाया बे माबासोलै बियो थाखा बुरजा लानानै माने बेगाव थिखोग्रा तुम्हें कैसे पता चला कौन होगा दार ओमफ्राय जों दा बेखौ किडनेप खालामगोन दुर्गा फुजानि ओमफ्राय दा गांनै हरो होनदों बेदर जानो हरना नायनोसै हरगोन दा हरगोन दा दुर्गा फुजानि बेदर जानो हरनो होनदों ओमफ्राय लामायाबो जाखोरा नै बास जाजोब्बाय नै बास जाजोब्बाय बबेजों थांनांगौ दा नालाय नैबेजों हाबनांसिगोन होनबा दा दुर्गा फुजानि बेदर जानो हरनो होनदों आखाइयाव गरनै दा बेखौ जोङो नाजावनानै बेदर जानोसै है ना देगा ना my friend है ये बड़ी अच्छी बात कही आप चिकन खाने के लिए वो 2 रुपए 3 रुपए देगा बोला देगा ना 2 रुपए दा फैगासिनो जोङो स्कुल सिङाव एन्ट्रि खालामनानै थांसै गेटनिफ्राय ओमफ्राय गेटनिफ्राय एन्ट्रि खालामनानै थांनानै सिङाव एसे देखायनोसै नोंथांमोननो बिराद समायना गार्डेन जायगा बेफोरखौ नोंथांमोननो एसे बेखेवनानै गुवारै खेबनानै खिथानोसै आरो दा नोंथांमोना दसे सम आंजों लोगोसे थाफाबाय थाबानो जाबाय दिनै नैथिं गेट ओमफ्राय बे सेस स्कुलनि फर्स्ट स्टाफजोब आरो बियो ओमफ्राय दा फैगासिनो डिउटियाव गावलायनोसै एसे बर्डाराव नैबे जाबाय फार्स्ट एन्ट्रि गेट नैबे हरैजायनिफ्रायसो नुयो नैबेबो दुर्गा फुजा जागासिनो हरैजायनिफ्रायसो एन्ट्रि गेटखौ सिनायो आरो ओमफ्राय दा नै बे जाहैबाय स्कुलनि मेन गेटनि लामा जाबाय बियो ओमफ्राय हरै दहाय नुबोनाया जाहैबाय बास पार्किं ओमफ्राय दा जों नैबेजों थांनानै ओरै हाबलांसै सिङाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो थ' बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअ'आ ना मा होनो नायलांबाय था मोजां मोनबाबो मोनाबाबो माने साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय तरीका है भीख मांगने का बहुत डेन्जार भिडिअ बानायनो गोनां दङ थ' बेनिखायनो लाइक खालामना होदो नै जोंना मादैया सिबगासिनो बे मादै औ मादै माने बे नङा बे आदै जागोन आरो बोरायबाबो मादै sama drop ओमफ्राय दा सेंग्रानि दं बे फंबाय ओमफ्राय नै दा गेट मोनफैबाय दा गेटआव नैबेहाय जोङो एन्ट्रि खालामसै साइन होनोसै माबा माबि ओरै फिंगार होनोसै ओरै आसि होलायनांगौ आरो नै आंखौ ओमफ्राय दा अलरेडि जाबोजोब्बाय सारबो फैबायनो ओमफ्राय आं दा भिडिअ बानायनो हानाय नंला नैबेफोरखौ एसे देखायनोसै नोंसोरनो नैबे जायगाफोरखौ नैबे जाबाय फ्रन्ट एरिया ओमफ्राय ओरै बेक साइड दं बिराद गुवार दं आरो बे फ्रन्ट साइडआव मोनायाव बेहाय बरिया नुयो बे लाइट जोब नालाय नोंसोरनो मोनायावबो खेबनानै देखायगोन आङो नै डाइनासर दाउआ नै जाबाय मेप बेनि स्कुलनि थ' गाइसमोन आं नोंसोरनो नै दाउराइ देखायनो एसे दाउराइ फिसा देखायनो आं नै गिदिरबो दं लान्जाय गोलाव साइसे नैबो नै बर्डार बेंग्राया गावग्रानो ओमफ्राय नैबेहायबो मासे दं नै दाउराइया हाय ओमफ्राय नैबेहाय गोरलैफोर गेलेग्रा उन्दै स्टुडेन्ट दिनै माने डिउटि टाइम नालाय मोजाङै खिथाजोबनो हानाय नंला बेनिखायनो नेक्स्ट भिडिअ लाबोनानै नोंसोरनो क्लियार खिथाजोबनोसै नैबे स्केटिं खालामग्रा ओमफ्राय बैथिं फुटबल ग्राउन्ड भलिबल ग्राउन्ड बास्केटबल ग्राउन्ड टेनिस ग्राउन्ड गासिबो दंजोबो आरो बेखौ नोंसोरनो दिनै खिथाजोबनो हानाय नंला आरो नेक्स्ट भिडिअआव फुरा खिथानोसै आरो